हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जादों लोगोफोर बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि बिथां हाबिला बर'नि सावथुन मुलुगाव फाव खालामबोनाय माखासे मिउजिक भिडिअफोरजों लोगोसे बिथांनि जोनोम जायगा बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोननो फारियै फोरमायलांनो नाजागोन। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलाङो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबांथारानो मोनथिखायो जानांगौ बिथां हाबिला बर'आबो जे बर' सावथुन मुलुगफ्राव आखा फाखा सासे फावखुंग्रि आरो बिथाङाबो गोबां बर' मिउजिक भिडिअफ्राव मोजां मोजां फाव खालामबोबाय। दायो बिथाङानो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट गरेस्वरनि। बिथांनि जोनोमानो जादोंमोन 2000 मायथाइनि 20 मेआव। बिथांनि निक नेमानो जादों लोगोफोर लावगि। बिथां हाबिला बर'आनो पियनार जुनियर साइन्स कलेज बरमायाव फरायो आरो लोगोसेनो बिथाङा रङिया कलेजावबो फरायो। लोगोफोर, स्क्रिनाव नुनाय बे सावगारियानो जादों हाबिला बर'जों लोगोसे बिथांनि बिफा। दायो बिथां हाबिला बर'नि फाव खालामबोबाय थानाय बर' मिउजिक भिडिअफ्रानो जादों गिबियाव दैज्लाङा सफैलायबाय, नोंनि जाना थागोन, दैसा बारनायनि टु, बाबु बिमा नानि बिफा आरो गोबां दं। लोगोफोर, दायो बिथां हाबिला बर'नि सोमोन्दै भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। आरोबाव इयुनाव बिथांनि सोमोन्दै क्लियारै मोनसे भिडिअ लाबोनो नाजागोन। बेनि थाखायनो जायफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो।